जे स्निथि आरो दाइनथि जोंनि बे लाइमोन सावरायनो आफाद लानाय दुलाराय बाथौ गौथुमनि मुलुग गोजोननि थाखाय जिहेतु आलारि बाथि फोजोंनो मिरु बाहायो दा मावफुं बे बेलायाव मा मेसेज जोङो गिबि गिबियावनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै आलासि सिबिनाय आरो जिरायनायाव खुलुमनायखौ गेस्ट हाउसाव बावहरग्रोदों। जोङो दा लानो दिनैनि बे नागिरदों बेनिखायनो गुबुन गुबुन दुलाराय बाथौ जिल्लानिफ्राय गौथुमनि फैनो हानाय लाइमोन आरो जोंनि माइनावनि मावफुं सोद्रोमा स्निथि आरो केबिनेट दाइनथि मेम्बार दा बिथांमोनखौ बे अननानै सावरायमेलखौ बानजायनाय आलासि जिरायग्रा भेरगाव न' गेस्ट जिल्ला हाउस दुलाराय बै बाथौ एस गौथुमनि सिङाव अफिसनि थानाय हलनि खाग्राबारि सायाव बियाब बाथौ गौथुमनि सिङाव बे नोंथांमोननिफ्राय दिनै खुंफुंजादों आरो दिनै मोनाबिलि समाव सुबुं माहारिनि गेजेराव गोजोन आरो खौसेथिनि थाखाय आलारि बाथि सावजेननाय हाबाफारियाव आं बाहागो लाफैनो मोनदों आरो बेवहाय गमामायैनो दिनै मोनसे मुलुगनि गेजेराव थानाय सुबुं माहारिनि गेजेराव जा गोजोन आरो खौसेथिया धोरोमनि गेजेरजों जे बेयो गोजोना फैयो खौसेथिया फैयो दिनै रोखा दिनै बुहुमाव थानाय बर' माहारियानो दिनै इसोर जोंनि फोथायनायनि लाइमोन गेजेरजों आफादनि जोङो बोराइ बाथौनि सेराव जथुम्मानि आर'ज सावरायनाय बे गाबनानै हाबाफारिया जों गासिबो जाय जोंनि जेराव केबिनेट थाया मिटिं मानो जिरायखांनायनि जोङो उनावनो जागोन थानसालिफोराव बेनि थांनानै गोसोखां मोनाबिलि समाव आर'ज फोरबो खालामनानै दिनै दिनै आरो गोथां सुबुं बोसोरसेया बेयाव माहारिनि जागोन गोजोन थासारि आरो बेनिखायनो समाजखौ जोंनि मोजां गुबुन लाबोनो गुबुन थाखाय जिल्लानिफ्राय फैनो हानाय मोजां माखासे न'खर दानो थाखाय लाइमोन हान्जाया जोंनि समाजाव बिथांमोनखौ जाहाथे दुब्लियाव गुबुंले जानायफोरखौ थांनानै मोजां जिरायनो थाखाय फारसे लाबोनो खावलायदों। थाखाय जों बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबो आरो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजोंबो मोनसे जोङो मुलुगाव जोङो मोनसे मोजां गुरै मेसेज होनो मिजिं हादों बेनो जाहैबाय गुरै आरो गोथारै बाथौ बोर होनो धोरोमाबो दिनैनि खावलायनाय समाव जोंनि जेरै लाइमोन मुलुगनां आफादनि खालामनो थाखाय जे दुलाराय बाथौ केबिनेट मिटिंखौ गौथुमजों जोङो लोगोसे दिनै लाइमोन आरो माइनाव बिथांमोननि आलासि जिखिनि जिरायग्रा मावबोनाय न' दिनैनि बे हाबाफारियाबो मोनसे एबा गेस्ट सिनायथि हाउसाव आरो बेनो मोनसे जोङो जोंनि लानाय जागोन बेनिखायनो सुबुं अननानै माहारिनि जोंनि गेजेराव गासै मोजां मोनसे मेसेजखौ केबिनेटनि जों हरनो मेम्बार हादों। बिथांमोनखौ थांनानै लोगोसे जों बाहागो नुदों लानो थाखाय जिहेतु गुरै सान खावलायनाय एन्टारप्राइजजों माबा मोनसे एमअ जादों आरो बे एमअनि थांखिया सान एन्टारप्राइज आरो दुलाराय बाथौ गौथुमनि गेजेराव जे जोंनि बर' माहारिनि गेजेराव बेसेबां सुबुं जनसंख्या दंबारो जोङो खुगायाव सोरबा 25 लाख होनना बुंदों सोरबाया 18 लाख होनदों सोरबाया 35 लाख होननाबो बुंदों आरो बेखौ दिनै दुलाराय बाथौ गौथुमा सान एन्टारप्राइजजों जोङो दुलाराय बाथौ गौथुमा गमामायैनो जोंनि बाथौ सिबियारिल' नङा दिनै आसामाव थानाय बेसेबां दिनै बर' माहारिफोरा बेसेबां पपुलेसन दंबारो बिनि रोखा खालामनो थाखाय दिनै दुलाराय बाथौ गौथुमा सान एन्टारप्राइजजों एमअइउखौ जोङो दिनै रादाय खालामदों आरो बियो दिनै साननैसोनि गेजेरावनो बियो रायजोनि गेजेराव मावफुंजागोन बियो बाथौ धोरोमारिल' नङा जोंनि दिनै जोंनि सुबुं माहारिखौ जे जोङो खौसेथि खालामनो थाखाय बेसेबां दंबारो जोंनियाव आबादारि बेसेबां दङ साख्रि आवला बेसेबां दङ जोंनियाव गोरों फरायसाफोर बेसेबां दङ जोंनियाव आरो जे आइजोफोरा बेसेबां दङ हौवाफोरा बेसेबां दङ उन्दै बेसेबां दङ बेफोर गासै पार्ट खालामनानै जोङो 3 दाननिफ्राय 6 दाननि गेजेराव बेखौ जोङो आबुं महर होनो थाखाय आसामनि गासै सेन्सासखौ दुलाराय बाथौ गौथुम खालामनाय जागोन आरो बिनि ट्रेनिं होनाय प्रसेसा साननैसोनि गेजेरावनो जागोन। दिनै नुबाय जोङो माने एसे आलादा मेटार खिन्थु अब्लाबो जिथु हारिनो एसटि होनो थांगासिनो दं आरो बेहाय बर'नि गुबै धोरोमानो जा बा हारि हिसाबै जिहेतु बर' बेहाय थायो एसटि हिसाबै थायो दा बे बेलायाव माबाफोर गोहोम खोख्लैगोन होनना सानो जोङो धोरोमारि आफाद हिसाबै जों माखासे बे जाबाय मोनसे आयेननि आवथायाव दङ बे आयेननि आवथायाव जे आयेना मा बुङो आरो बे आयेना मा बुङोबा जोङो जोंनि बेखौ गोथौयै हयथ' जोङो 6 जनगोष्ठीनि सायाव जोङो हाबसोमनानै खामानि मावाखै जे जोङो जाहैबाय मा जोंनि बाथौ धोरोमारि हिसाबै बर' माहारि हिसाबै जोङो बेखौ खौसेथि थानांगौ आरो खौसेथि दावगालांनांगौ जोंनि धोरोमा मुलुगनि गेजेराव थानाय जायखिजाया जायगायावनो थानाय बर'फोरा खौसे जानांगौ आरो बेनिखायनो बे पार्टआ मोनसे संबिधानिक पार्ट आरो संबिधानिकआ दिनै सोरखौ एसटि होगोन सोरखौ होनाङा बे संबिधान मोनथायासो बुंगोन आरो बेखौ दिनै नों आंहा खेबसेनो बुंनानै बिनि बाथ्राखौ फोजोबनो हाया आरो जोंहा बेहाय गोबां राइट्सबो गैया बुंनांगौनि आरो जोङो दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै जोङो बिनि थाखाय जोङो बारा गोलाव बाथ्रा बुंनो हायाखै संबिधाना जा थिनदों आरो बेबायदि जागोन।
जिहेतु बावैसो माने बिटिआर माने सरकारनि जि माने बिसायख'थि बेबो जोंना थांबाय जायगायाव गेजेराव बहुद मोनसा मोनसि जादों बेफोरनि थाखाय धोरोम बाथौ धोरोम हिसाबै माबायदि खौसेथि दुलाराय बाथौ गौथुमा जोङो मोनसे अराजनितिक धोरोमारि आफाद आरो बेनिखायनो जों बयखौबो बर' माहारिनि गेजेराव जि पार्टियानो थाया मानो नाथाय जों दिनै बर' माहारिखौ जौगाहोनांगोन धोरोमखौ जौगाहोनांगोन जों गोजोन खुसियै जोङो थानसालियाव थानानै आर'ज गाबनो हानांगोन जोङो बे इलेक्सन बा बिसायख'थिनि समाव जाय जि गावबा गाव अधिकार बियो गावबा गाव मोनथाय बे थांखागोन बे दिनै धोरोमारि आफादाबो बुंनो हाया सोरबा मोनसे अर्गानाइजेसनाबो बुंनो हाया बे गावनि मोनथाय बे बिसायख'थिया भट होनांगौआ दा बेनिखायनो जोङो खावलायगोन जे धोरोमारि आफाद हिसाबै जों बयबो बर' हारिखौ गोजौ थाखोसिम लांनांगौनि थाखाय जों गोबां खामानि मावनांगौनि थाखाय जोङो बर'नि जाय मोनफ्रोमबो आफादा जोङो खौसे खामानि मावनांगोन फैबाय थानाय जोङो सरकारखौ जोङो मोजां सुबुरुन होनो हानांगोन बिथांमोनखौ लानानै जोंनि हारिनि गेजेराव जौगानायखौ लाबोनो थाखाय जोंनिफ्रायबो हाजासे जोंनि सुबुरुनफोरखौ जों धोरोमारि आफाद हिसाबैबो जों हरनो हानांगोन आरो बिथांमोनखौ जोङो सरकार खुंनायाव जाहाथे मदद जायो बिनि थाखाय बोराइ बाथौनि सेराव आर'ज खालामनानै जों बयबो खौसेयै जोङो हारिखौ बोखांनांगोन आरो बेखौ मोनसा मोनसे जानायनि जेबो गोनांथि गैया जोङो बयबो थानसालियाव फैनानै गावबा गाव धोरोमारि आफादफोराव फैनानै जों गोजोन आरो खौसेथिनि बाथ्राखौ जोङो हारिखौ जौगाखांहोनो थाखाय जों बोराइ बाथौनि सेराव आर'ज खालामदों।